guys, welcome to my YouTube channel. आप सबको मेरे YouTube पर मैं स्वागत करती हूँ। मैं नोंथांखौ थैंक यू so much जों बयखौ बरायनाय थाबाय। दिनैहाय माने very special day दिनैहाय मा होनांगौ दमासि हैप्पी दमासि बयनिसिमबो हैप्पी मागो दमासि नोंथांमोना बयबो माने बयबो मिनि खुसि रंजा बयबो फिथा एन्थाव जानायनि दिन आरो एसे एनै बेरायनायनि दिन बयनिबो न'खराव बयबो माने जाथों लोंथों बयबो खुसि आरामै माने फोरबोआ मोजाङै मोजां जोबनानै थांथों नोंथांमोननि जिउआवबो जाहाथे बेजों लोगो लोगो बयनिबो जिउआव माने मिनि खुसि दिना जेसेबां दं बिनिफ्राय बांसिन जाहाथे फैयो बेखौनो नोंथांमोना बयनिसिमबो मिजिंथिनाय थाबाय। दिनैहाय माने जोंनि बर'फोराबो सिगांनिफ्रायनो गोदोनिफ्रायनो गोबां दमासिखौ फालिबोयो दिनैसो आंबो एसे नायनायदों आरो नोंथांमोना नायलाय ओमफ्राय नैबेखौ आङो माने बेंगलिनि मा होनो बेंगलिनि सिथावा बेलेग जायो नालाय माबा आरो फिथा साब होननानै बुङो बेखौहाय आङो सिथाव बायदि माने मोनसे दङ बेंगलिनि डिश आरो बियो खिन्थु बिराद स्पेशल बिराद गोथाव आरो बियो माने बेखौ सिङाव होगोन बेनिफ्राय आटा बेनिफ्राय अन गुन्दै होनानै मोनसे सिथाव बायदि बानायगोन बेखौ गेजेराव होनो थाखाय बानायग्रोदों आरो गेजेरनि मेथाइ बियो नोंथांमोना देखायगोन आङो मारै मारै सावो उनावहाय देखायलांगोन आरो नायबाय था होमबा माने माइरं गुन्दैजों आटा ओमफ्राय गाइखेर होनानै लगायनांगौ नालाय बेखौहाय ओंखायनो नैबे माइरं गुन्दैखौ लाग्रोनि सिगाङावनो दानिया माइरं गुन्दैयाथ' जोब्बाय दानिया आटा होनि आटायावथ' सिनिबो होना लानि सिनि आरो गाइखेर बे माइरंजों लगायनांगौ ना सिनियाबो जासिगोन दानिया गाइखेर होनोसै आरो जागासिनो दङ गाइखेरनि जायगायाव गाइखेर गैयाबा माबाखौ होनो हागोन दैजोंबो लगायनो हागोन गाइखेर होलायनाङा माने गाइखेर होबा आरो साबसिन जायो नालाय बेनिखायनो गाइखेर होयो आरो माने गोथावसिन जायो गाइखेर होयोब्ला दा गाइखेर गैयाब्ला माने दैजोंनो बानायनानै जानो हागोन आरो दैजोंबोबाबो जेबो नङा खिन्थु गाइखेर होबा बांसिन मिलौवो आरो बेनिखायनो माने गाइखेरजोंबा साबसिन जायो नालाय गाइखेर होदों आङो आरो जायहा जेनेबा गाइखेर गैया बेयो दैजोंनो बानायनानै जानो हागोन गाइखेर जुदि मोनस्लाबाबा दा जों लागायनानै लाखादोंमोन जे बेखौ जों दा हरनायसै नायदो लावद्राय जाबाय नामा औ आमथाद्राय जाबाय दा जिनिसा आमथाद्राय जाबाय जाबायथ' दै होबावनांसिगोन खोमा दहायनि बानायना लाखानायखौ बेयाव होबाय नायदो जाबायना जाबाय नङा बेखौ सामसखौ लाबा जाबाय बरिया पारफेक्ट फिथा साब जाबाय बयबो ट्राइ खालामनानै जानाय नाय न'आवहाय माने इमान गोथाव बियो माने बुंनानै फोजोबनो हाया आरो ओरैबायदि गोथाव जायो माने मा होननांगौ माने ओरैबायदि टेस्टि आरो बियो जायनो जायो बेनो मालाबाबो आं बेखौ जानो होनायानो नंखाया आरो ओंखायनो सोलोंथाइफोरा प्लिज बयबो ट्राइ खालामनानै जानाय बिराद गोथाव एलाय पारफेक्ट फिथा साब नोंथाङा देखायबावनोसै नै नायदो पारफेक्ट फिथा साब जाबाय बियो सोलोंथाइफोरा नायनानै बानायनानै जानाय ट्राइ खालामनाय खेबसे माबायदि मोनजायो नंगौबो होनदों नंखाय होनदों आङो सोलोंथाइफोरा ट्राइ खालामनानै जा क्यान्सल गर्छस् त्यसो भए अनि अस्ति गुवाहाटीमा पनि आउनु भयो गुवाहाटीमा त्यो आफूको